दंफाङा गाज्रि जाजोब्बायलाय बिनिया नै सेवजोब्बाय नै नायलाय नै बेबायदि सेवजोब्बाय आरो नै बे फांसेनाबो नै गुदियावबो नायलाय नै माबायदि जाखो नै सेवख्ल'जोब्बाय नै बेबायदि रानबाय आरोना सेवनानै बेनिफ्राय आङो जि जायगायाव दङ बे जायगाया जाहैबाय ओरै माजबातनि साहा आदर्श ओरैजाय निजोरा सेन्टार एकदम साहा दावखोबोनानै माजबाट ओरै हाजोआवहायसो दं आरोना आङो दायो हेल' लोगोफोर गुड मर्निं साइखं ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसे गोसो गोरबो सिंनिफ्राय दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय दायो दङ माजबाताव ओमफ्राय आङो दायो माजबाट स्टेसनाव दं आरोना ओमफ्राय बे माजबाट स्टेसननिफ्राय दायो ओरै गामिथिं हाबहैनोसै आदर्शआव थांगोन बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ जागायलांबाय थानोसै बार बागान आरोना लोगोफोर गेजार गुवार गिदिरखा गुवारथार माने जायगाया हाया जोङो दायो हायाव मोनहैगोन मिथिया आरोना जायगाफोरखौ मा गामि मोनदों मा मोनखो मोनाखै जेबो मिथिया गोदानसो नालाय एसे बेरायलागासिनो दं आरोना जेला मानसि गैथारगोन नायथिंगौ गैया बर'आनो गोजाखा आरोना बेलेग लामाफ्राथ' नै नायदो माबायदि अन्थाइ ख्राव ख्राव हारां हाथां जोंनि ओरैजाय साहा दावखोनाय माने आबुसुर ओरै सोरगोफुरि बायदि आरोना लामाया एखे स्टाइलायनो अन्थाइ 346 minutes later. हाजो गेजेराव मोनफैबाय जोङो दायो जोङो माने जिसिबि सोंनो फैदों ओमफ्राय दा बे जिसिबिखौ लानानै बेयाव लामा बानायनायाव माने लामाखौ प्लेन खालामहैगोन आरोना दायो नै आदाया थांग्रोबाय सिगाङाव बेनिफ्राय आङो जि जायगायाव दङ बे जायगाया जाहैबाय ओरै माजबातनि साहा आदर्श ओरैजाय निजोरा सेन्टार बे निजोरा सेन्टार गेजेरजोंनो फैनांगौ आरोना फैनानै ओरैजाय एकदम साहा दावखोबोनानै माजबाट ओरै हाजोआवहायसो दं आरोना आङो दायो ओमफ्राय सोरबा साननो हागौ सोरगोफुरि नङा बियो मा नामथाय ओमफ्राय बे हाजोनि नामा अरुणाचल हाजो अरुणाचल थिया हाजो अरुणाचल थिया हाजो अन्थाइया नोगोद गिदिरखा नैबे मोनसेया देन्जार गिदिरखा औ मबाइला बिराद फिसा नुदों खाथि जायगायाव बिराद गिदिर खाथियाव अन्थाइया फार्स्ट टाइम आङो नैबे हाजोआवहाय फैनाय जाबाय आरो दिनै माजबातनि साहा आदर्श ओरैजाय निजोरा सेन्टारनि साहा फार्स्ट टाइम फैफेराखैमोन माब्लाबाबो दिनैहाय फार्स्ट टाइम दायो जोङो थांफिनगासिनो दं 2 hours later. ओमफ्राय लोगोफोर नैबे जाहैबाय हाथरखि हटेल नैबे जाहैबाय मेनु मा मोनजायो नैयाव लिरखाजोबनाय दङ नै हाथरखि हटेल मेनु नायदो नै मा मोनजायो फन नाम्बारबो दंखायो अर्डारबो खालामहरनो हायो हाथरखि हटेल दाखालि माने ओंखामखौ आङो बेयावनो जादोंमोन आरोना हाथरखि हटेलाव बिल्डिं सायावहाय नैबे माजबाट स्टेसननि एसे सिगाङाव फैनानै आरोना नैबे हाथरखि हटेला ओरै सिद्दा थांबाय आदर्श नैबेजोंनो सिद्दा थांनो हायो नों ओरैजाय आदर्श मोनहैगोन आरो जों खामानि मावनाय जायगाथिं दा जोंनि बिल्डिं सायाव दङ हाथरखि हटेलाव ओंखाम जानोसै नै आमलेट इग साहा पुरि रुटि दाउ अमा ना मिरामिस गासिखौबो मोनजोबगोन बर'निनो हटेल गुबुन हटेलाव जायोब्ला गुबुनखौसो माहाजोन खालामनाय जायो बेनिखायनो माने जोङो गावनिनो मानसिनियाव जानानै गावनिनो मानसिनि दखानखौ फेदेरनांगौ गिदिर खालामनांगौ बिल्डिं सायाव दं आरोना दायो माजबाट स्टेसननि साहा ससे फैनानै दं आरोना नैबे हाथरखि हटेला नैबेजोंनो थांबाय ओरैजाय आदर्श बाहादुर
हाथरखि हटेलाव मा माजों जानाय जागोन दिनै एसे देखायगोन र' नोंथांमोननो दसे थानानै। दायो जोंनि ओंखाम ओंख्रि गासिबो मोनफैजोब्बाय हाथरखि हटेलनि दालि दङ सबाय दङ ओमफ्राय नैबे अनला पापर हाइजें जाबायानो माथो नोंलाय दाख्लैथ' बिहामजो हटेलाव जाबाय दिनैयो हाथरखि हटेलनिखौबो जानानै नायनोसै। दाख्लैना हटेलनि नामा बिहामजोमोन दिनैना हटेलनि नामा जाहैबाय हाथरखि। 1 hour later. ओमफ्राय लोगोफोर जाखां लोंखां बरियानो जि जायगायाव माने खामानि जागासिनो दङ लामा बानायगासिनो दङ बे जायगायाव सफैलायबाय दायो JCB जों माने ड्रेसिं खालामगासिनो दङ ओमफ्राय साइड बामखौ बानायगासिनो दङ आरोना दायो JCB आबो बेलेगाव खामानि मावदोंमोन दासो फैदों बेनिफ्राय दायो नैबे लामाखौहाय माने ड्रेसिं खालामगासिनो दङ आरोना। नै लोगोफोर ड्रागन दंफाङा नैबेयावबो दङ आरोना जोङो खामानि मावनो खाथियावहाय दंफाङा गाज्रि जाजोबबायलाय बिनिया नै सेवजोब्बाय नै नायलाय नै बेबायदि सेवजोब्बाय आरो नैबे फांसेनाबो नै गुदियावबो नायलाय नै माबायदि जाखो नै सेवख्ल'जोब्बाय नै बेबायदि रानबाय आरोना सेवनानै हासारसो मोजां मोनाखै नामा ना दैसो मोजां मोनाखै आंथ' दा बुंनो हाला आंथ' माने मालिकबो नङा नालाय बे ड्रागन आबादनि जों माने जि जायगायाव खामानि मावगासिनो दं नालाय नैबे खामानि मावनायनि जिङावनो दं आरोना नैबे ड्रागन दंफाङाबो ड्रागन आबादाबो नै बेनिफ्राय माने दंफाङा बिनिया नैबेबायदि रानजोब्बाय सेवजोब्बाय आरोना दा माने फिथाइ गैया। खैथासो जागोनथाय दंफाङा माने मालिक थानायब्ला मिथिगौमोन दा मालिक गैया आङो माने बे लामा साइड बाम होनायखौ भिडिअ बानायबाय थादों नालाय ओमफ्राय आं बे लामा सिगाङावनो दं नालाय बे ड्रागन आबादा बेखौबो एसे लाफानाय जाबाय आरोना ब्लगावहाय ड्रागन दंफांखौबो नै बेफोरखौ नायनांगोन नै माने रानजोबदों आरोना नै बेबायदि रानजोब्बाय दालायफ्रा दैनिसो प्रब्लेम जागोनदां इयो ना हासारनि प्रब्लेमफ्राय आंथ' दा बुंनो हाला आंथ' मालिकबो नङा नालाय नै बेबायदि रानजोबदों नै बेबायदि सेवख्ल'दों नै रानजोब्बाय बेनिफ्राय जोंनिया नै ओरैजाय खोगासिनो दङ आरोना JCBआ साइड बामखौ माने प्लेन बानायबोगासिनो दङ हाजोआबो बारा गोजान नङा दानि थांना फैखाबाय हाजोआवबो एसे थांना फैखाबाय एसे थांनो मोनबाय आरोना ससे ओमफ्राय दा बिथिंजाय ओमफ्राय ड्रेना नै दालाय जोबखानाय ड्रेना पाक्कानिखा सुइस गेटनिफ्राय लाबोनाय आरोना नैबे दैया ओरैजाय दुब्लियाव लाङो बिदि दालायनाय थाखाबा सिन्था गैया दा माने दैयानो गैया माथो दैलांहायसो जायो दैया बेयाव दैयानो थोबसेबो गैया दा हाग्रा बिलाइ गोरान गोलैलाजोबनाय अन्थाइ हाराव हाथाव गोजा